बिखा जाम नै जोंना दारापुराव आयु अयथासार जाम आरोना नै दिनै सानसे जाम जाखाबाय आरो माने जों लामा बनायदोंमोन नालाय नायलाय नै लोगोफोर नै माबायदि जाम माने जोंहा दाबो खामानि जोबाखै आरोना माने जों मालखौ गारनानै फैबाय ओमफ्राय बेलेग गारिया माल गारगासिनो दायो मेन रड बनायदों आरोना नै बिदि मेन रड बनायदों बिदिनो नायदों ओमफ्राय नै गारिया 5 किल'मिटार जामखा आरोना नै ना 5 किल'मिटार दंबावो ना oh bah Buk lagi ba si Mal kan tayo na ka. oh amar satu tu jamu sih oh Ay han bas na ulah. nah itu lagi pun mau di jam nih dari time kita dah ke sarita jam mana dohai nih 11 nih kan nih dari sarita lah bina sarita apa sih gua jengar nah nih nah itu mau di jam nih zaman lama pun itu nalar je nih sampai lama pun nih kami jam jaman na sana pun haftar sih nalar na bila sih baik nah itu nih zaman na full jam kan ayo sana sih nah itu nih zaman apa di nah nanti juga lagi berpirat zaman na nih saya kasih ke habis nih थांबाय लोगोफोर जों केम्पार जों आगान होदोंमोन ना माने जोंहा खालि जागौमोन नालाय टेनसननिफ्राय जोंहा ओरैजाय गिदिर केम्पा जादों आरो ना गारिया फुरा जामानो जाम आरो ना साइड फारसेजों 4 लाइन मालाय मा जानो फुरा जामानो जाम नै आयु नायजालालै